बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै आं नोंथांमोनजों माने नुजाफैनाय जालायबाय आरोखि ना। दा टाइमखौनो मोना नालाय आङो माने भिडिअखौ खालामनो हायाखै आरोखि ना। दा दिनै माने टाइम बेब'स्था खालामथारनानैहाय दिनैहाय माने बे भिडिअखौ खालामनाय जाहैबाय आरोखि ना। दा नोंथांमोनहाथ' थाम्बनेलफोरखौहाय नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनै भिडिअ मानि थाखाय ना। दा बेनो आंनि भिडिअ लाबोनाय खार'नानो जाहैबाय माने अखा नायबानो दिनैथ' 20 थारिख नालाय, औ 21 थारिख, दिनैहाय 21 थारिख नालाय अखा नायबानो बिटिसि इलेक्सन फुरा धामाखा आरोखि ना। दा बेनि सोमोन्दैनो आं माखासे बुंनो सानदों आरोखि ना। माने गाबोन 22 थारिख, दिनैथ' 21 थारिख, गाबोन 22 थारिख, गाबोन सोरांबानो माने इलेक्सन भट बिटिसि इलेक्सना सरखार धामाखा सिख'लायनाय। दा थाङै थुङै दिनै जोंनि बर'फोरना माने मोनथाम जाखाबाय पार्टिया, मोनसेया जाहैबाय इउपिपि, मोनसेया जाहैबाय इउपिपिएल, मोनसेया जाहैबाय बिपिएफ। दा जोंनि भटआ मोनथामजों रानखाबाय, मिथिबायना, मोनथामजों जोंनि बर'फोरनि भटआ रानखाबाय। आं बुंनो थांगासिनो दे, माने मोनथामजों बर'फोरा पार्टि मोनथाम जाखाबाय, रानखाबाय, गावखाबाय। दा गेजेरावहाय ओरै माने बुंनो थांगासिनो दं आरोखि ना। दा गेजेरावहाय ओरै बिजेपि दंदेरो ना, बिजेपिजोंथ' माने गोबां गुबुन जाथिफोरानो माने दंखासै नालाय, बांसिनानो होनजाखायो बर'फोरनोथ' गुबुन जाथिफोरा भट होआ। दा बेयावनो आरो जोंनि बिजेपियावहाय जोंनि बर'फोरनिफ्रायबो माखासे थांगासिनो दं आरोखि ना बिजेपियावहाय। दा बेबायदि समावहाय दिनै जोंनि बर'फोरा पार्टि मोनथाम जानानै दिनै गावजों गाव नांलाय खमलाय बुलाय सोलाय जाखावगासिनो दं आरोखि ना, फुरा गन्दगल। बिनि पार्टि दस्रा पार्टिनिखौ दस्रा पार्टिया माने बुयो, बुख्रेब सुख्रेब खालामो, दानलाय सुलाय खालामो, आरो बै पार्टियावबो बै पार्टिखौ बिदि खालामलागासिनो आरोखि ना। जों बिजेपिया सिरि माने सिंजों खिब्रमा एरनाय बायदि उरबोगासिनो दं, ससमा उरनाय बायदि उरबोगासिनो दं सिंजों, फात्ता मोनाखै। खिन्थु जोंना ओरै गन्दगल, खुसेंग्रा बायदि जेव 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 जेव, हिनजाव सिख्ला बायदि जेव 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 जेव, फुरा दाउसा हाजो बायदि बासा सिख'लायनाय बायदि फुरा गन्दगल ना बर'जों बर'। ओमफ्राय दाना बेबायदिनो जेरै थाङै थुङै थाङै थुङै बायसान्सनि, मिथिबायना, बायसान्सनि होनखायो आङो, बोरैबा जुदि बिजेपिया खावब्ला नुजाफैबाय माने बर'फोरा गावजों गाव दानलाय सुलाय गावजों गाव बुलाय सोलाय खालामनायनि जेबो ओंथि थानाय नङा, डाइरेक्टखा, मिथिबायना। दा बेनो आरोखि ना। दा बेखायनो जोंनि बर'फोरा पार्टि मोनथाम जायालासे पार्टि मोनसे जानानै जुदि इलेक्सन गेलेनाय मोनबा फुरा थांखाबायमोन आरोना। दा फैगोन इलेक्सनासो मिथिसिगोन आरोखि ना। दा इलेक्सन जायैनि सिगांनो, इलेक्सन मोनै सिगांनो दिनै जोंनि बर'फोरा मा जाखो, थाइसे थाइनै थाखा लानानै दिनै गावजों गाव बुलाय सोलाय नांलाय खमलाय फुरा साउथ इण्डिया फिल्मनि बायदि जाखुगासिनो। खिन्थु मेन सिनेमा होनोबा सिनेमानि डेटआ गाबोनसो, मिथिबायना, मेन सिनेमानि डेटआ गाबोनसो जागोन सिनेमाया। दा बेखौनो आं माने बुंनो लुगैयो आरोखि ना। दिनै गाव माने दिनै गाबोन इलेक्सना गाबोनखासै नालाय, इलेक्सन मोनै सिगां गावजों गाव दिनै बर'फोरा फुरा गन्दगल जागासिनो दं। इलेक्सना खिन्थु अखा नायबानो इलेक्सनसै, बिटिसि इलेक्सन ना। दा बे समाव दिनै गावजों गाव फुरा गन्दगल जागासिनो दङ। आरो बै इलेक्सन गाबोननि जे सान भटनि सान, गाबोन जुदि खावब्ला नुजाफैबावोबा अब्ला माबायदि जाबावगोन, बेयावथ' जाखागोन बेबायदि आरोखि ना। होमबाथ' गाबोनबोथ' जाखागोन फुरा गन्दगला बुख्रुब सुख्रुबा। खिन्थु बुख्रुब सुख्रुब खालामलायनायजों गावजों गाव बुलाय सोलाय खालामनायजों देरहाया, मिथिबायना। गावसोरखौ डाउनावसो माने सोरखौबा सिगि सुग सोरखौबा बुयै सोयै खालामनानै जों देरहागोन बे नङा जिन्दिगिबो, मिथिबायना। गावसोरनो गावजों गाव बुलाय सोलाय नांलाय खमलाय खालामनाय गावसोरनो लाजिनांगोन, बेखायनो लाब गैया। गावजों गाव भटनि थाखाय सिख'लायनांगौनि बुलायलायनांगौ नांलाय सुलाय खालामलायनांगौनि जेबो गोनांथि गैया। देरहानांगौबा जुदि नोंनि पार्टिया मोजांबा रायजो राजाफ्रा नोंनो भटखौ होनानै नोंखौ देरहाहोखागोन। जुदि नों मोजां नङाब्ला, रायजो राजाफ्रा नोंखौ मोजां मोनाबा नों बुख्रुब सुख्रुब। नांलाय खमलाय खालामनानैलाय बहा देरहानो? बे आरोखि ना मेन टपिकआ। गावजों गाव बुलाय सोलाय खालामनानै जेबो लाब गैया, मिथिबायना? सोरखौबा बुनानै, सोरखौबा सिगि सिग' खालामनानै नोंथाङा देरहागोन, बेथ' नङा। मेन खार'ना जाहैबाय, खोथाया जाहैबाय रायजो राजाजों पाब्लिकजों फोरजों मोजां मोनजानाय, बेसो मेन माने काहानिया। दा आं जेबो बुंनो थाङा आरोखि ना। जिखुनु बिजेपिया देरहायोबा बर' पार्टिफोरा लाजिनाङाबानो जाबाय, मिथिबायना? लाजिनाङाबानो जाबाय। गावजों गाव बुलाय सोलाय खालामनायनि फिथाइया लाजिनाङाबानो जाबाय। खिन्थु बर'फोराबो थांखाबाय बिजेपियाव, मिथिबायना? बिजेपियाव गोबां थांबाय, इउपिपिआवबो दङ, इउपिपिएलावबो दं, बिपिएफआवबो दं। बर'फोरनाथ' नांखाबाय आरो बर'फ्रा ओरै बिजेपियावबो दंबावो। गुबुन जाथिफोराथ' बिजेपियावखा बुंनो थाङोबा। दा बे आरोखि ना। दा बेखायनो गावजों गाव बुलाय सोलाय, नांलाय खमलाय खालामलायनांगौनि जेबो गोनांथि गैया। देरहानांगौबा देरहाखागोन जायनि खाफालाव दं। रायजोफोरा जायखौ मोजां मोनो बेनो भटखौनो होखागोन, मिथिबायना? दा गाबोननि इलेकसनखौ मोजाङै मोजां बारहोहरबानो जाबाय। बुलाय सोलाय खालामालासे, गावजों गाव नांलाय खमलाय खालामालासे मोजाङै मोजां भट होलायबानो जाबाय। दा देरहानांगौबा जाय देरहानांगौ, जायनि खाफालाव देरहानाया लिरनानै दङ, बे देरहाखागोन। माने लटारिसो नालाय। दा बे आरोखि ना। दा बेनो। दा जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो लुगैबावो, गावजों गाव बुलाय सोलाय खालामनानै बिजेपिया देरहानाया बर'फोरा लाजिनाङाबानो जाबाय। बेनो आरोखि ना। बाय बाय।